बेनि उनाव गुफुर गाब दं बे गुफुर गाबा बयबो मिथिगौ बुहुमावनो बेखौ गोजोननि सिन हिसाबै नेरसोन हिसाबै बाहायो हिसाबै जों बेखौ गोजोननि नेरसोन हिसाबै बाहायनो लादों आरो बेवहायनो दंबावो गथायाव बेवहाय नेरसोना जाहैबाय आखाइ जाबनाय बयनिबो सासेनि नङा बेवहाय ज' खौसेथिनि सिनखौ नोंबो फै आंबो फै जयै जों हारिनि खौसे खामानि मावनो बेवहाय सोरबा राजखान्थि हान्जानि मोनसेल' माबा मोनसे जे आदर्शजों मावनाय बेखौ जों देखायनाय जायाखै बयखौबो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायाव थायाखै मानो थायोब्लाबो जों जे हारिनि जि इसुफोर दं दाबिफोर दं एखे गोरोबलायनाय कमन इसुफोर बेखौ लानानै जोङो दावगालांनो थाखाय जयै खामानि मावनो थाखाय बे आखाइ जाबनाय नेरसोनखौ फोरमायनाय जादों आरो बेवहाय दङ गोजा गाब गोजौआव बर' माहारिया गोदोनिफ्राय जांख्रिथायजों थांनानै थाबोदों आरो ओंखायनो जोङो इयुनावबो बे जांख्रिथायनि जि हाबाफारि बेखौ लानानै जोङो जांख्रिथायनि साफा साफा मावथि हिसाबै जों जांख्रिथायनि गेजेरजों थांनानै थानांगोन बे गाबनि नेरसोन गोहोनि जांख्रिथायनि सक्ति बेखौ फोरमायनो जोङो लानाय जादों दा ओंखायनो नैबेवहाय जोङो सम सम बेबायदि फोरमायनायनि गेजेरजों माब्लाबा अल बड' ट्राइबेल संघजोंबो जों हांख्रायजादों बे सेमिनारफ्राव बेवहाय बाहागो लाहैदों आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफ्रावबो जों जयैबो मेम'रेन्डाम होदों हा रैखाथिनि थाखाय गोजोननि थाखाय जेरावखि माबा मोनसे जों हांख्रायनाय मोना मानो जयै मावलांनो थाखाय जों खौसे आवगायलांदों आरो खौसे आवगायदों आरो आवगायलांनो थाखाय जोङो बयखौबो हास्थायो खावलायो बेखौ जोङो फोरमायनाय जाबाय दाख्लैबो जेनेबा भलुन्टियार फर्सफोरनियाबो जोंखौ गावसोरनि बिथिङाव हांख्रायनानै जोंखौ सेन्ट्रेलनि भट टेकिं सेरेमनि दंमोन बेवहाय बेखेवहोनानै जोंखौ मानखौ बावदों बेनि थाखायबो जों खौसेयै आवगायनो थाखाय खौसेयै गोरोबलायनाय मोनफ्रोमबो संगठननि माबा मोनसे इसु भेत्तिक गोरोबलायनाय दङबा बे इसुनि थाखाय फोसावबोनाय जादों